हेलौ लोगोफोर, फाइनालि जोङो उदालगुरि मिथिंगा स्ट'राव थांनानै फैबाय। दख'नाबो लाबोबाय। नायलांदो माबायदि दख'ना लाबोदों देखायलांनोसोदो बिदिब्ला। नै साद्रिया, ओमफ्राय दख'नाया नै मोजां नाङाखै नै बांद्राय फुवारला। ओमफ्राय आरो नै बेबो बोरै गोमो इयो गोमो नै मोजां नुदोंना नुवाखै आगरा बिदिनो। ओमफ्राय बे साद्रै बेनि सेक आरो नैबो एखे लुगैगासिनोथ' गोमोजों। बेनो जोंना सपिंआ बेनो दिनै। मोजाङै ब्लाउसआ बोरो